थैनायानो बावाखैदां नामा बे थैनाया बावाखैदां लासैनो मैयानिफ्रायनो आदार जायासै गोजांनानै थैखो ना बेराम जाखो मिन्थिनो मोना बेसारा Emotional damage. You want some therapy? थैबाय बेसारा आयै देरहांथारबायमोन हेल' लोगोफोर आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायनाय थाहरबाय ओमफ्राय जोंहा दाखालिनो न'आव आलासि जाफैदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्रायो मोनसे खामानिनि थाखाय फैदोंमोन ओमफ्राय न'आव थांनाय जायाखै आरोना ओमफ्रायो बेयावनो ओमफ्राय बिसिनाव अमा फिसा दंमोन ओमफ्राय बेनो थैबाय आरोना आदार जाया मा जाया लोमजाखो ना बेराम जाखो मिन्थिनो मोनला ओमफ्राय थैबाय ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आङो ओंखारबोदे एफा समायना बिबारखौनो गारथारसैमोन ना नै मैगङा सामब्राम दुन्दिया नायोब्ला साबस्क्राइबबो खालामलांफा आरोना लोगोफोर ओमफ्राय गोसोआबो मोजां मोनोना सुकून का नाम सुना हाय हाय इतना सुकून नै लोगोफोर फुंनि ब्रेकफास्ट आजाया फुङावनो जे माबा माबि जानो बियो आरोना ओंखाम उखैयो खोमा ओमफ्राय ओंखामखौथ' थाब संनाय जायाना ओंखायनो मेगि संनोसै ओमफ्राय साहा मेगि संनानै लानोसै मेगियाव पियास होबा गोथावसिन मोनो आरो आं ओइ मैगं खादा नांगौ मा जादों ओमफ्राय नोङो मा बिलाय आया माला जाहोयो गथ'आ सोरबाया ए आबिजों थांनानै जाहैलायबाय नोङो थोदस गथ'आनो बै मोनसे आंनो हरदो बैयो मासेया हरदो ए हरा होमबा मेगिखौ होआ आं नोंनो नै खादाया लांफानो बाबा नै लांफादो खामानि मावबायना आजाया पियास होबा गोथाव जासिनो माने आं गोथाव मोनो आरोना ओमफ्राय मालायफ्रा गोथाव मोना मिन्थिया दाबो मोनबाय मेगिया लानानै थांग्रोबावबाय हास्लाबासै आजाया जाग्रोथारबावबाय नामा गथ'आ आजाहाय गोथाव मोननानै जादों नों लोङो आं लोङालै जिबौ जादो गबनो गुफुनानै जा गब जादो गुसु जाबाय उराबो एक बार मुगब दे दोन आं लागोन गैलालै जाबाय सामब्रामा गोथावसो दङ सामब्राम जाग्रा बेयो जाया गोदोनि आंनि बायदिसो मा बिलाय एन्जर बेदर एन्जर बेदर नै एन्जर बेल' एन्जराबो एन्जर बेदर नै लकेल ना फुख्रिनि पामफ्लेट बेखौ मा थास' होनोमोनथाय आबर नामा बेजों जानोसै आरो एन्जरबो बाव एन्जर बोरमा ना
आलासि जाफैनायनि खोथाना बे सिखा गोबौखौ दाला Ayo. नायलाय हनै हनै Ayo. Ini kurwa dong. आयौ गोबावथार बियो सिखाया दा दस्राखौ दं Nangor. सिखाखौ लाथ'यो नामा बौवोना आयै बाव नांदों मा जादों मा जादों मा जाया मा बिजादों आबौ मा होनदों मा बिलाय नों दुस्थ' नालाय दलर थाया नालाय मानजाबाय दलर जिरायनानै थानांगौ आयौ नाया थैबावाखै र' आया आया हमखनबो हायालै मा बोरमा बेदर आरो एन्जर बेदरबो आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर बाय बाय मानसिफोरा बेबायदि खालामो नालाय लोगोफोर ओंखायनो आंबो बेबायदि खालामनाय जाबाय लोगोफोर बाय बाय